खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड पाब्लिक लाइभ खौरां बिजोङाव नोंथांमोनखौ गासैखौबो फरायना लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ नोंथांमोनखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आं गुरैयै खावलायग्रोबाय। गिबि रादाबाव दङ बर'नि जेंना सुफुंजायै गुबै जाहोना बर'नि दैदेनगिरिफोर। सानसे बेलासे आलादा रायजो सेपारेट स्टेटआ जाखागोन आरो गोबां हारिनि जाफुङै खामानिनि सायाव बुंथियो मैया एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि रबिन्द्र मोसाहारि बिथाङा। मैया उदालगुरि जिल्ला बनसुआ 36थि बड'लेण्ड मार्टियार्स डे एबा बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सुजित नार्जारिनि 36थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायनाय बायदिब्ला डिमापुराव आसाम सरकार आरो BTR सरकारजों BTR गोजोन गोरोबथानि गोबांथार आयदाफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायनाय जायो। बे सावरायनायनि गेजेरजों BTRनि बियाबखौ मोन 40निफ्राय 60 सिम बांहोनो थाखाय कनस्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट 125/2019 बिलनि गेजेरजों फैगौ पार्लियामेन्ट सिजनआव थानाय रिजार्भ स्टेट्सखौ जेरै दं एरै दोननानै बांहोनाय। BTR गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै BTRनि सिङाव थानाय सरकारि नङै फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय। BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि जौगाथायखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों जाय आसामनि UG ब्रह्म बिथांजों दैदेनजागोन। मुंख्लं नखरफोरनि राङारि अनसुंथाइखौ 2 दाननि गेजेराव गासै डकुमेन्टफोरखौ सोदांनानै नायबिजिरनायखौ खालामना होनाय। बारग' NDFB-फोरनो जायखिजाया सरकारि साख्रिनि थाखाय स्पेसियेल क'टा सिस्टेम लाखिनो सरकारनिसिम खावलायनाय। बारग' NDFB-नि दिन्दां जाना थानाय केसफोरखौ प्रेसिडेन्टेल एबा गभर्नरनि गेजेरजों जेरैखि जाया सुस्रांना होनाय। फिन रोदोमखांनि गेजेरजों रांखान्थियारि लोरबांथिखौ नोजोर बोना बिथांमोननो जिउ राहा दानो 2 लाख रां स्पेसियेल ग्रेन्ट खालामनाय। बेफोर गोनां आयदाफोरखौ लानानै दिनैनि सावरायनायाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, MCLA सन्जय सरगयारी आरो अनजालु बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। आसामनि 6 सेक्रेटेरियेल एरियासनि थाखाय थांनाय 30 एप्रिलाव खुंनाय स्पेसियेल टेट आनजादनि फिथायखौ फैगौ 15 जुन 2023 अक्ट'खालि फोसावगोन होनना दासिमाव मिथिहोबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला भुमका समबाय समितिनि बिसायख'थियाव UPPL आरो BJPनि जथायै सा 11 बिजाथिफोरा देरहासार जाबाय। क'क्राझार बालाजान थिनालियाव जनाली नाथनि सोरगोआरि जिउमानि थाखाय नाथ जगि फरायसा आफादनि बानजायनायाव आलारि बाथि फोजोंना आर'ज गाबदों।